guys, welcome to my new video. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, लोगोसेनो खाथियाव थानाय बेलखौबो थुनानै होदो। बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। सानसुनि ओंखाम संबाय नै लोगोफोर, नै लावा ओंख्रै नै, ओमफ्राय नै ओरैहाय नै बेखै अमा बेदर, ओमफ्राय बेयाव दङ बिखा बिथै होजोबबाय आरोना बेयाव। गोथाव जाथारसिगोन आरोना। नै आं ओंखाम संगासिनो दं, ओमफ्राय बोराया नै माबा गोसोखांबाय, नै फांखा खुगारगासिनो दं आरोना। गोजौआव मा मा गोसोखाङो साफा खालामो आरो मानसियाना, माने एसे लेथ्राबाथाय नायनो हाया बियो, माने ओरैनोबो थानो सुखुवा नालाय मानसिया, ओमफ्रायो लेथ्राबो जाबायमोन नालाय बेखायनो फुगारबाय आरो बियो। ओमफ्राय नै मायाव मायाव गाखोदों, टेबोल, फिसालानि टेबोलनि सायाव आरो टेबोल गाखोबाय आरोना बियो। साफा जाबाय, नै दासो मैला जाथारबायमोन आरोना फांखाया। लासै ओंखार, गोलैगोनबो बोरैबा, गोलैगोन बोरैबा होनबाय, आंखौसो गोलैबा गोदान मोनफिनगोन नोंहा होनबावलायबायसो। आं गोलैनानै आथिं आखाइ बायबा लावबा नोंहा गोदान मोनफिनसिगोन। बाय लोगोफोर, मा होनदों बोरायनि फासाया नै देनजारसोहाय मानसिया। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? नै लाव ओंख्रिया मोनबाय नै, ओमफ्राय अमा बेदराबो मोनबाय आरो ना, अमा बेदराबो मोनबाय नै। जि थाव ओंखारदों, मेजेमा बांसिन जाबायना, जि थाव ओंखारबाय अमा बेदरा, मेजेमा बांसिन जाबाय नालाय, मोदोम खम जाबायना, ओंखायनो जि थाव ओंखारखाबायहाय। बोरैया मा खालामनानै दं? नै उन्दुनानैसो दं, ओंखाम उखैबाय खोमा, ओंखाम उखैबाय। ओंखाम उखैबायनो नै उन्दुनानैसो दङ, उन्दुनानैसो दङ बोराया, ओंखाम उखैबायनो। आया बाबा नोंनियावसो दङ नै, बिदानि रुमावसो दङ नै, माने हो नोंनियालाय नोंबो लादोंमोन ना? आया मबाइल सोना नै। ओइ बाबा ओंखाम जानोसै, ओंखाम जानोसै ब्रेन। ओइ फिसालायाबो नै माबा गेलेनो नागारै मबाइलसो आरोना। नै फैद' माबा अमा बेदर जानोबा फै, अमा बेदरखौ खुगा गोजा जाग्रोना लानोसै एसे, ओंखामजों बारा जानो हायाना। इयावसो जानोसै, नै इयावसो जानोसैनो, गावसो जबावलायबायनो ना। आयै इयाव जादो नै। Oh my god. माबायदि जादों? बहुत टेस्टी है। नै आंहा इयाव लाबाय नै, इयावसो लाबाय आङो। नै आङो जानाय नायनोसै र', लानोसै एसे माबायदि। ओंखामजों बुरजा जानो हायाना, ओंखामजों बेदरखौ बुरजा जानो हाया, ओंखायनो खुगा गोजा एसे जाना लानोसै आरोना। टेस्टि जादों लोगोफोर। मेजेम एसे बांसिन फैदों, ओंखायनो जि थाव ओंखारदों। मोदोमाबो खम फैदोंना माबोरैबा। ओंखाम जानोसै नै लोगोफोर, नै लाव ओंख्रै, ओमफ्राय आलु भाजा नै, ओमफ्राय अमा बेदर भाजा जानोसै आरो दा। जि गोदै गोथावथार आरोना, न'नि लाबोनायमोन। गोथावखा लावा। दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन।